दिनै सालबारि डिस्ट्रिक्ट बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बेन्डिङाव थानाय सालबारि कलेजाव जोंनि मिरु बिसानि मोनसे एग्जिकिउटिभ लानाय जादों आरो दिनैनि बे एग्जिकिउटिभआव जोंनि जा गोबाव समनिफ्राय नेनाय आरो जुजिबाय थानाय जोंनि संबिजित बे संबिजितखौ जों दिनै बेखेवनाय जाबाय बे जोंनि संबिजित आरो बेजों लोगोसे जोंहा टार्मिनेसन जाफैबाय जोंनि बडि सोलायनांगौ जाफैबाय जों माला बहा माबोरै जों बडि सोलायनाय जागोन बेखौबो जों दिनै सावरायनाय जागोन आरो लोगोसे जोबथियाव जोंनि दा 7थि बड' सिने एवार्ड फांसन बेखौ जों बहाय माबोरै जों खुंनाय जागोन बेनि सायावबो दिनै सावरायनाय जागोन बेखिनियानो दिनैनि एग्जिकिउटिभनि मुख्य आयदामोन आरो सावरायनो गोनां बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो संबिजित बेखेवनाय बेयो मोनफ्रोमबो आफादाव जायो जेनेबा जों जुदि गोजाम माखासे आफादफोरखौ नायोब्ला माखासे एस्टाब्लिश जानायनि उनाव सोरबा 8 बोसोर सोरबा 10 बोसोर सोरबा 12 बोसोर बेबायदिहाय टाइम लानानै बे संबिजितखौ बेखेवनाय जायो बेबायदिनो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनाबो सानबोदोंब्लाबो जोङो खोब स्ट्रिक्टलि जोङो कभिडनि उनाव आरो 2020नि उनाव जों खोब ट्राइ खालामदों जोंहा 2024आव जों कमप्लिट खालामनो हादों आरो जों प्रिन्टबो होदों 2025आव आरो जोंनि दिनै 2026नि दिनैनि बे 31 मेआव जोङो दिनैनि जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि कनस्टिटिउसनखौ जोङो साक्सेसफुलि बेखेवनो हाबाय बेनो जोंनि गोजोनथाव खौरां सिम्पोल जोंनिया ओरैनो इयारलि जा मोनसे एवार्ड फांसन थायो जों बेखौ खुंलांबाय थागोन इयारलि आरो बेजों लोगोसे जोंनि महरगिरिफोरनि जा परिबेस मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थानाय जोंहा जिहेथु आलादा मोनसे जेबो आफाद गैयामोन जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन जा मोनसे आफाद जाबाय बे आफादनि बेन्दोङाव बा बेनि आवथायाव थानानै जोङो आर्टिस्टआ गावनि मोनसे प्लेटफर्म होननानै बेयाव ज' जानानै गासैबो एखेलगे खामानि मावलांनायनि मोनसे बिथांखि लानाय दंखायो बेखौनो जों मोजाङै मावलांबाय थागोन बेनो सिनेमाया देग्लायबो ओंखारदों थांनाय बोसोरबो ओंखारदों नाथाय बोसोरथामसो जाबाय एसे खम जाबोदों आरो थांनाय बोसोर जोङो जुदि नायोब्ला 9थासोल' फिल्म रेजिस्ट्रेसन जादों ओंखारदों आरो देग्लाय जुदि नायोब्ला जोङो दासिम 4 मोनबाफोरल'सो जाबाय दं दा बे मानि थाखाय जादों जों बेखौ माखासे समाव जों सावरायदों आरो मानि थाखाय जादों बेखौबो जों गासैबो मिथिखागौ थांनाय समफोराव बोसोरथामाव माखासे जोंनि बिसायख'थिनि एसे परिबेसनि थाखायबो जोङो माखासे ओनसोलाव सावथुन देखायनो हायाखै बेनि थाखायबो प्रडिउसारफोरा बे बिसायख'थिनि समाव खोब खम सावथुन दिहुनो आरो बेजों लोगोसे बोथोरनि बाथ्रा थाहैबाय जोंनि जा मोनसे अपेन स्टेज जायो अपेन जिथु हल जायो बेयाव थारमाने गोबां उसुबिदा जायो फिल्म देखायनो माखासे समाव लस जाबोदों बेनि थाखायबो जोंनि प्रडिउसारफोरा माखासे फिल्म खालामनो गारहोलांदों दा बेफोरखौ जों बोरै पुसआप खालामनो हायो बोरै जोङो एनकारेज खालामनाय जोंनि प्रडिउसारफोरखौ बेनि सायाव जों सावरायगासिनो दं आरो उननि समफोराव जिहेथु जोंहा 2 मोनथाम हलबो जाबाय आरो माखासे अडिट'रियाम हलबो जाबाय जों इनडर फिल्म श' खालामनानै सुबिदाबो जाबाय बेफोरखौ जों एसे एनकारेज खालामनानै प्रडिउसारफोरखौ आरोबाव सावथुन दिहुननायाव जों हेफाजाब होबावगोन होननानै जों बेबायदिनो सावरायनाय जादों आरो बिथांखि माखासे लानाय जादों जिहेतु सासे एक्टर बा महरगिरि जानो थाखाय ओरैनो मा कुवालिटि थानांगौ बेयो जोङो गासैबो फिल्म नायोबा जों मिथिगौ जेनेबा फार्स्टआवनो जोंनि जा टेलेन्ट एक्टिं खालामनाय जा टेलेन्ट बेखौ जों गासैबो मिथिगौ माबोरै जानो नांगौ बेयो मोजां जानांबाय आरो जोंनि जा बर'नि गेजेराव सोलिबाय थानाय जा मोनसे स्क्रिप्टफोर जोंनि जा सावथुनफोर बेखौ जों नायोब्ला जास्ट एभारेज मोनसे टेलेन्ट बे एक्टिंनि बे टेलेन्टआ थानांबाय आरो बाखिजों लोगोसे फाइटिंआव एसे टेलेन्ट थानांगौ आरो एसे मोसानायनि टेलेन्ट थानांगौ बेखिनियानो जथेस्थ' आरो बर'नि गेजेराव गोबां फिल्म दिहुननाय नुनो मोनबाय नाथाय इन्टारनेसनेलफोराव जोङो जायगा आवग्रिनो हानायखौ बा बादायनायखौ जों नुनो मोनबाय बेयो बोसोरथामनिफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय एसे दावखोदों होननानै जों बुंनो हायो जोङो जुदि नायोब्ला गवा इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेल बेयाव जोंनि सिजौआ बर' फिल्म 26 बोसोरनि उनाव जोंनि बर' फिल्मा बेयाव देखायजानो जायगा मोन्दों अम प्रकाश दानि सिजौ फिल्म आरो जों दाखालि नायोब्ला सिंखायाबो दाखालि माखासे इन्टारनेसनेल एवार्ड लाबोनो हादों बे नाथाय मेडिया काभारेज खालामजायाखै जों मेडियाफोर बिथांमोनखौबो जों खावलायो नोंथांमोनाबो माखासे समाव एसे नोजोर होनानै नाय इन्टारनेसनेल गवा
इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलाव इन्डियान पेन'रामायाव सिलेक्ट जानानै देखायजानाया बे फिसा बाथ्रा नङा। जोंनि नर्थ इस्टनिफ्राय बा जोंनि आसामनिफ्राय मालाबाल' गांसे गांनै बेबायदि फिल्मफोरा सिलेक्ट जानानै नुजायो। स' बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां। नाथाय जों मेडिया फकास खालामनाय नुवाखै, काभारेज खालामनाय नुवाखै। आरो दाखालि सिंखायाबो माखासे एवार्ड बोखांनो हादों, बेखौबो जोङो मेडिया काभारेज खालामनाय नुवाखै। जोङो खावलायो मेडियाखौबो नोंथांमोनाबो एसे काभारेज खालामनांगौ। नाथाय जिखिनि एवार्ड लाबोदों दाखालि सिंखाया, बेयो गोरलै बाथ्रा नङा। गोबां बोसोरनि उनाव आरो बर' फिल्मा इन्टारनेसनेल प्लेटफर्माव श' जाबोदों आरो दा लासै लासै जोंनि जिखिनि प्रडिउसार बिथांमोना अकल बर'नि एवार्ड फांसनखौल' नङा नेनानै थाया, बा बर' फिल्म एवार्डखौल' नेनानै थायाखै। माखासे समाव माखासे इण्डियानि गेजेराव थानाय इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलफोराव बिथांमोना श' खालामनो मोन्दों। जोङो संगिना ब्रह्म डाइरेक्टर खालामनाय दाखालै मा सावथुनमोन बेबो दाखालै कलकाता इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलाव बे श' खालामजादों। बेबायदिनो माखासे समाव जिहेथु बाहेरायाव श' खालामजायो, जोंनि बड'लेण्डआव बारा मिथिया, बेखायनो गोबाङा मिथिया जानानै थाहैयो। नाथाय जोंनियाव बे डाटाया थायो, आं मोजाङै दिहुननानै नोंथांमोननो हरनो हागोन। बे बोसोरथामनि गेजेराव जोंनि बर' फिल्मा इन्टारनेसनेल लेभेलनि फिल्म फेस्टिभेलाव लोगोसेनो नेसनेल फिल्म फेस्टिभेलाव जों एवार्डबो लाबोनो हादों आरो श'बो खालामनो हादों। जों बेनि थाखायनो जों जौगानो हादों होननानै जों गोग्गायो। बिटिसिआव गोबां सिनेमाफोर दिहुनबाय, नाथाय बाहायनाया खम। जों सावथुन दिन्थिफुंनायखौ नुबाङाखै। जेंनाया गैया। जोंनि बर' फिल्म देखायनाया मोनसे सिजन थायो। जेनेबा जोङो 17 सेप्तेम्बर होननानै हमना ला, बिश्वकर्मानिफ्राय जोंहा कालि फुजा लानानै जोंहा राज फुजासिम अक्ट'बर नभेम्बरसिम देखायनाय जायो आरो मास मोनथाम मास मोनब्रैनि गेजेराव। आरो मोनसे हलाव जेनेबा जोंहा दासिम 150टा 200टा बेबायदिल'सो जों सिट नुनो मोन्दों आरो दा बे बेलायाव देखायग्राजों आरो प्रडिउसारजों खोब मुलाम्फा जानाय बायदि जों नुवाखै। जिहेथु जोङो गोबां रां बाहायनानै सावथुन बानायनाय जायो प्रडिउसारफोरा, बै रांखिनिजों मोननो गोनां रांजों गोरोबहैयै बायदि नुदों। आरो फिल्म हलावबो रायजो राजाफ्रा खोब लैहोर लैहोर फैनानै जों नायनायखौ नुनो मोनाखै। बेनि थाखायनो बेबायदि बाहायनाया खम जादों। फिल्म एवार्ड फेस्टिभेल बेनि जायगा बा स्टाइलखौ खिन्थानो हागोन नामा? बेयो दासिम थिग जायाखै। जोङो दिनैनि बे एगजिकिउटिभ मिटिङाव बे जायगा आरो बै मथा मथि डेट बा जागोन मासनि डेटखौ जों फिक्स खालामनाय जागोन आरो बे